खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ लोगो हमदों। नंगौ, आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादखौ जथायै बर' माहारिनि गोबां हाबाफारिफोर मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद जथायै दिनै 15 जुन खालि 3 घन्टा धर्ना हाबाफारि खुंनो लानायखौ दोनथ'नाय जाबाय होनना मोनसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथिना होदों। फारसेथिं मैया मोननै आफादनि जुथायै मोनसे हान्जाया गुवाहाटीनि खालिपारायाव थानाय बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथानि 6.4 दफानि सायाव गोथौयै सावरायलायनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ रावजोंबो लोगो लायालाबानो गेलेनो थियारि जाबाय। मानोना रावबो दोलोजों बेबायदि सावरायथ'नाय जायाखै। बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। नंगौ, मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होदों बे बाथ्राखौ। लोगोसे बिथाङा बिपिएफनि 15 बोसोर सरकार सामलायनायाव बिटिसि ओनसोलाव गोबांथार जौगानाय लाबोनो हादों। जेरै गामि गामि देहा फाहामसालि, लामा दालांनि अनगायैबो रोजा रोजा फरायसालि बानायदों। मेडिकेल कलेज, सिआइटि, इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं कलेज आरो बायदि बायदि कलेजफोरखौबो बानायदों। बेनि अनगायैबो बर'फोरनि थाखाय गोबांथार हाबा मावनायनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखायबो समानै हाबा मावदों होननानैबो बिथाङा बुंथिना होदों। लोगोसे इउपिपिएल सरकारा जेबो बेबायदि खामानि मावनो हायाखै होननानैबो अजद होनाय जादों बिथाङा। मणिपुराव आरोबाव फिन हिंसायारि जाथाय सोमजिफिनदों। मिथिनाय बायदिब्ला मैया फिन फुंनि समाव तामेंलंग ओनसोलाव उदखारिफोरनि गुलि गावग्लुंनाय जाथाया जाफिनदों, जेराव 9 जन सुबुंफोरा जिउ खहा जायो होनना मिथिदों। लोगोसे सा 10 सुबुंफोराबो गोब्राब जोखोम जादों होननानै खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि सिगांनि जाथायखौ लानानै रैखाथि बिफाना गोजोनाव लाबोनो गोब्राब नाजाबाय थानाय समावनो बे जाथाया हरखाब जोबोद गिख्रंथाव महर लाफिनदों होनना नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दासिमाव मणिपुरनि हिंसायारि जाथायाव सा 100निबो बारा सुबुंफोरा जिउ गोमाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। सरकारि अफिसफोराव सोरबा नोंथांनाव रां घुस बिदों नामा? जुदि बिदोंब्ला नोंथाङा सिन्था खालामनो नाङा। नंगौ, आसामाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा दायो गोबांथार कन्टेक्ट नाम्बारफोर होनानै होनाय जादों, जाय नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा थोंजों सोमोन्दो लानानै रां लाग्रा अफिसार एबा सरकारि मावसुमाफोरखौ कमप्लेन हरनो हागोन। थारैनो बे नम्बरफोरखौ मबाइल स्क्रिनाव होनानै होनाय जाबाय। नोंथाङाबो सेभ खालामना लानो हागोन आरो सोरबाफोर घुस लानो नागिरदोंब्ला नोंथाङा फट' दिखोनानै थोंजों WhatsAppनि गेजेरजों दैथायहरनो हागोन, नङाब्ला कल खालामनानैबो नोंथाङा थोंजोङै फोरमायहरनो हागोन। दिनैनिफ्रायनो सोलिसिगोन एसआइ जुनमनि राभानि थैनायनि जाथायखौ सिबिआइनि नायबिजिरनाया। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला गोब्राब मानसिफोरनि नाजानायाव गोबाव समनिफ्रायनो सिबिआइनि नायबिजिरनाया जासिगोन होननानै बुंबाय थादोंमोनब्लाबो नाथाय जायाखैमोन। नाथाय बियो जोबोद मोनसे गोनांथार खौरां दि नंगौ, जुनमनि राभानि थैनायनि जाथायखौ नायबिजिरनो थांखिजों आसामनि डिजिपि जेपि सिंह बिथाङा दिल्लीनि सिबिआइ गाहाय मावख'सिम थांदोंमोन दाखालि रबिबार खालिनो। बे लेखायैनो मैया मोनायाव सिबिआइनि मोनसे हान्जाया गुवाहाटीसिम सफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे नायबिजिरनाया दिनैनिफ्रायनो जागायगोन होननानैबो खौराङाव मिथिबावनाय जादों। गुवाहाटीआव आरोबाव आयेन बेरेखायै देहा फालांगि सोलिबाय थानाय बिउटि पार्लारनिफ्राय माखासे आइजोफोरखौ हमनो हानाय जादों। आथिखालाव बेबायदिनो रायजोफोरनि दाब दाब जायगायाव
बिउटि पार्लारनि मुङाव माखासे आइजोफोरखौ आयेन बेरेखायै देहा फालांगि सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों आरो पुलिसफ्राबो गोबां समाव दाब दाब जायगानिफ्राय हमनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया आरोबाव नुनमाथियाव थानाय लाकी हेयार बिउटि सेलुनाव नुनमाथि पुलिसनि सिग्रोमनायाव गासै 4 सिख्लाफोरजों लोगोसे 3 सेंग्राफोरखौ गाज्रि थासारियाव थाबाय थानाय समावनो हमनो मोननाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे सेलुनाव गोबाव समनिफ्रायनो बेबायदि देहा फालांगिया सोलिबोगासिनो दंमोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिना होदों। गासै 800निबो बांसिन लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ लाना गोबां सोद्रोमा लाइमोनफोरानो मोजां मोनना इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन समफोराव हाबफैबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थि दोलो नङै आफादफोरनिफ्राय गासै 800निबो बांसिन गोबांथार लाइमोनफोरा जयेन जाफैदों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिनालि बालाजानाव। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौबो बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। आसाम सरकारा बिथोन हरनाय बायदियैनो दायो आयेन बेरेखायै सरकारि हायाव दखल खालामना थानाय सुबुंफोरा गाव गावनि न'-बांखौ गारना खारनो लाहांनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आसाम सरकारा दायो गासै आसामावनो आयेन बेरेखायै सरकारि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो धेमाजिनि मोनसे जायगायाव आयेन बेरेखायै थानाय सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरनो सरकारा बिथोन हरनाय लेखायैनो गाव गावनि गोनांथार मुवा बेसादफोरखौ लानानै बे जायगानिफ्राय दोरोदनायखौ नुनो मोननाय जादों। बेटियारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मैया दतमा आरो गसाइगाव रेभिनिउ सार्केलनि मावख'आव हरखाब नायगिदिंहैनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दायो प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव रायजो राजाफोरनि थाखाय मोजां सिबिथाय होनांगौनि थांखिजों मावख'फोराव खौरां लाहैबाय थानाय बायदिनो मैयाबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे थांखिखौ लानानैनो नायगिदिंहैनाय जायो होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनाय बायदिब्ला मैया फुंनि 8 रिंगायाव दुब्लियाव खामानि मावनो थांनाय समावनो सेरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सारागुरि गामिनि गाला बसुमतारीया सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव हरखाब रुंसारि जानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव गोबां मानसि आरो जिब जुनारफोरानो थैनो गोनां जाबाय थानायखौ नुनो मोनफ्लायबाय थानाय जादों। बेबायदिनो जादों मैयानि जाथायाबो। मख'जाथावदि मैयानि थैनाय गाला बसुमतारीखौ 14 नं सेरांदुवार ब्लक इउपिपिएल आरो हाग्रा बिफाननिफ्राय खबर लाहैनाय जायो आरो बेनि थाखाय अनसुंथाइ होनो थाखायबो सरकारनिसिम खावलायनाय जायो बिथांमोनहा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।